सोरनिबा दम हरनायखौ गिनानै गुदुं सिङाव थाग्रा आं नङा। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसि आरो बे समाव बर' थुनलाइनि गोदानै सायख'जानाय गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी बिथांखौ सोरबा सिनाय मोनि सुबुङा फननि गेजेरजों हुमखि हरदों फननि गेजेरजों नीलकान्त गयारी बिथांखौ जाय बर' हारिनि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिखौ सोरबा सिनाय मोनि दुथाङा हुमखि हरदों आरो बे हुमखि हरनायखौ लानानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों बाथ्रा बुंथिदों। बिथां नीलकान्त गयारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव सोरनिबा दम हरनायखौ लानानै गिनानै आं बे समाव गुदुं सिङाव थाग्रा बिबायारि आं नङा होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथां नीलकान्त गयारी बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव उदां बाथ्रा बुंथिदों। बिथां नीलकान्त गयारी बिथाङा नोंथांमोना मिथिगौ जे बे समाव जे बर' लावगावआव जानाय मोनसे माहारियारि एबा बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जुथुमा एबा बोसोरारि जुथुमा बे जुथुमायावनो मोनसे थासारि जादोंमोन। जाय मोनसे थासारिखौ बयबो रायजो राजाफोरा नुनो मोनदों जे गोदान आफाद दाफुबाय थानाय समावनो सोरबा सिनाय मोनि मुखा गाननाय सुबुंफोरा जाय बे समाव मोखां खाथेनानै बे समाव बर' थुनलाइ आफादनि जे गोदान आफाद दानायखौ गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो जायखौ लानानै बे समाव बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौनो बे समाव बाथ्रा बुंनाय एबा हुमखि होनाया सोलिनायखौ जोङो मोनथिनो मोनदों। थिग बेबायदिनो बर' थुनलाइ आफादनि गोदानै सायख'जानाय नीलकान्त गयारी बिथांखौबो बे समाव हुमखि हरनायनि मोनसे पस्ट नुनो मोनदों। बिथाङा बुंदों एरैहाय हारिनि थाखाय बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा बाथ्रा बुंथिदों। हारिनि थाखाय खामानि मावनायासो आंनि थांखि। हारिनि थाखाय खामानि मावनायासो आंनि थांखि होननानै बिथाङा बुंथिदों आरो बिथाङा लिरदों सोरनिबा दम हरनायखौ गिनानै गुदुं सिङाव हाबनानै थाग्रा जिउ बिबायारि सुबुं आं नङा। बिथाङा बर' हारिनि थाखाय सोरबा जुदि दम हरोब्ला सोरबा जुदि बिथांखौ हुमखि हरोब्ला बे हुमखि हरनायखौ गिनानै गुदुं सिङाव एबा न' सिङाव थानाय बिबायारि आं नङा होननानै बाथ्रा बुंथिदों। बिथां नीलकान्त गयारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे जाय दम हरग्रा जाय हुमखि हरग्रा बे हुमखि हरग्रा बिथांखौ बुंथिदों जे बे समाव बर' हारिनि थाखायसो एबा हारिनि थाखायसो खामानि मावनायासो आंनि थांखि। बिथाङा हारिनि थाखाय जाखिनि बर' हारिनि थाखाय एबा बर' समाजखौ बर' थुनलाइ आफादखौ जेरैखि जाया बुहुमनि गेजेराव सिनायथि होनाय आरो रैखाथि होनायासो बिथां एबा बिथांनि खामानि होननानै बाथ्रा बुंथियो। सोरबा दम हरनायखौ गिनानै बे समाव थाग्रा आं नङा होननानै फेसबुक पस्टनि गेजेरजों रोखा बाथ्रा बुंथिदों। बिथां नीलकान्त गयारी बिथाङा जे गोदानै आफाद बा गोदान बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिबान मोननाय बिथां नीलकान्त गयारी बिथाङा जाय हुमखि हरनाय सिनाय मोनि सुबुं हुमखि हरनायखौ गोख्रों आरो रोखा बाथ्राजों बुंथिदों। बिथां नीलकान्त गयारी बिथाङा